जुरि आइजोंथ' आं रायलायखाबायमोन। बेनोथ' गावसोर मोजां बुजिफिनथोंसै ने? मानो बुजिया जानो देनाय, बुजिगोन र'। जोंनि आइया एसेबां बुजिरोङि नङाना। औ थुनथुलि, ओमफ्राय मिथिगौ ना, बेबायदि न'खराव बोरैबा नांलाय नांसि माबा माबि जाबाना गोसोफ्रानो असान्थि मोनफालायो आंना। आरे थोद, जाम्बा बिदि मोनो नामा? मोननाङा, जेराव थुनथुलियानो नोंजों दंथारो, नों मानो गोसोआव सान्थि मोननो? ओखि, नों आंजों दंखायोनोथ' आंबो गोसोआव बिराद गोजोननाय मोनोलै। नोंखौ गारना बहाथो थांनो आं? जेब्लायबो थुनथुलिया साननिखा, साना थुनथुलिनिखा। आंथ' नोंजों अलवेज थाबाय थागोन ना? थेंक इउ स' माच लै जिउ, आंजों बेबायदिनो थाबाय थानायनि थाखाय। नाथाय गोसोआव एसे बोरैबाबो मोनबायलै, बे लक्ष्मणआ जे गफिनबायना जेलनिफ्राय। बे गनानै फैनाय माने माबा प्रब्लेमसो जासिगोनलाय नामा बिदिबो नंलायलाङोलै। ओरैनोबा जोंखौ नोजोर नाङोलै बियो। ओमफ्राय नों मिथिगौ ना सोर बख'ना लांदों बिखौ? सना बिमाया। मा? बे सना बिमायासो लांदों होनबा? औब्रा, नङाबाथ' बे गगौमोन नामा? बेजों थानाय माने गाज्रि मानसियानो जाखागोन बेबो। बे सनानि फेमिलिखौबो नायनो हाथारालै आङो। मोनथिया मानि थाखाय बेफोरबायदि बियो। दे आरो सान, बेफोरखौ रायलायबाय थानानै मुडखौ मानो अफ खालामनो? आङो ना जि गोथाव बानायबाय दिनैहा। नों आंनि संनायखौ दासिमबो जाथ'वाखैना? थुदो सानैजों ओंखाम जाहैग्रोनोसै। आइया थोद जाम्बिलाय, गासिबो जमा जागोन ना, जाख्ल' जुख्ल' बेबायदि जाबा मोजां नाङालै, फेमिलि ज' जागोनफ्रा। नै ओमफ्राय थुनथुलिया ओंखाम उखैबायमोन ना? बिसोरबा माला जागोन? दाथ' आइयाबो दखानावसो थांदों, ओमफ्रायथ' आफाया जाग्रोबाय आरो जानानै बे ओमफ्राय खामानियाव थांदोंमोन ना? उखैबाबो दसे थाथ'दो, माथो जानो दं, आइ फैग्रोथोंसै। आयंखौबो लिंना लायनोसै आङो। आरोथ' नुबायना सान, नों मा सानामोन आंखौ सिखारनो रोङा नंदों? आंथ' सिखारबायबो, ओमफ्राय खामानिखौबो मावबायना आङो। आंनि जिउआलाय मोजांखाना, मोजां बिहामजो। मारैथ' गाज्रि बिहामजो जानो, नङा होमबा? जाबाय दे, जाबाय र'। मा नों थाथ'दे सान, आं एसे खामानि दंबावो मोनसे फिसानो, बेखौ मावहैग्रोनि आं र'। दे होमबालाय आंबो आयंखौ लिंहैनोसै। दे जागोन सान। आंथ' सानदोंमोन सिखारनोसो रोंनाय नङा नामा, नाथाय बा मानिनांगोनलै, मालाबानो थुनथुलिया खामानिबो मावबावलायबायसो। दे मोजाङानो, आइयाबो जोबोद मोजां मोनसिगोन ना, बिहामजोनि खामानिखौबो गासिबो पारफेक्ट मावबायबा आंनि सनाया। मानसिया हले एसे दुस्थुबाबो खामानिखौबो मावोलै। नोंसोर आंनाव बारे बारे सोंबाय थायो, खोनासं होनबा आयै। बुंलाय आयै। औ आइ सना, मोजांबाबो गाज्रिबाबो बुंना हो दे, सोरमार बियो? एसे जोंबोथ' मिथिनो। आरोथ' सानबेसे बुङालासे थानो, माब्लाबा नङा माब्लाबाथ' बुंखानांगोनखाना। दे बुं, दिनै मानो नङा अब्लालाय? आरो जोंजों मानो थाया? दे, जाहोना गिदिरानो जा जायखियानो जा, अब्लाबोथ' जों मिथिनानैल' थाबाबोथ' अरजालाना आइ। जोंहा अलंबारनि बिफाया बेवहाय आरो माब्लाबाबो फैनो हाला आयै। आरो आंबो जेबो डिस्टार्बबो खालामनो लुगैला आरो फैफिनजानोबो लुगैखाला। नाथाय नोंसोरबो आंखौ खोथा होनांगोन जे जेबो दावराव खालामनो मोननाय नङा होननानै। मानोना दायो बिनि जिउनि लामाया गुबुन जाखाबाय आरो आंनिया गुबुन। बबाव लोगो मोना आरो सोर मार बिलाय? बुंनायसाय आइ, खेबसेल' मोनथिथों जोङो। अलंबार बिफाया आरो रावबो नङा आयै। आंनि अलंबार आबानि बिफाया बेनो आयै। सानसोरां। मा? साननि अनगा दिनैसिम आंहा रावजोंबो रिलेसनावबो गैखायामोन आयै। नोंनि आफाया बेनो आबा। सानसोराङानो नोंनि आफा। हे आफा इसोर, आंनि आबौआ बे सानसोरांसो फिसाला? आयौ, एसेबां गिदिर बाथ्राखौ लाखुमानानै दंमोन बे सानसोराङाबो। ओमफ्रायथ' बे बोरै जानो हाथावगौ दे? बे सनानि हौवाया बे सानासो। नाथाय सना आइ, बे बोरै जानो हाथावगौ? बे जोबोद सिगांनि बाथ्रा आयै। बेखायनोथ' आंनि बे आबाखौबो नोंसिनिफ्राय गोजानावसो दोनखादोंमोन। आरो दाथ' आं नोंसोरनो खिन्थानोबो सानामोन, नाथाय नोंसोर आंखौ बारे बारे सोंबायानो थायो। बेखायनो आं बुंखादोंमोन ना, जोंनो रावनिबो गोनांथि गैया होननानै। दा मा बुंनो सानदों नों आयै? दा फिननाय होदो आंनो नोङो। नोंसोर मिथिनो लुगैदों बुंबाय थादोंमोन ना, दा मिथिबायथ' ना? दा
नाथाय मिथिबालाय मा जाबावनो आयै जाय मानसिया जोंनि गोजानानो जाखाबाय होमबा आंनि डेड बे माब्लाबाबो जानो हाया बेनो सैथो आयै आरो जुदि नोंसोर लिरना होनो थिनोब्लाबो सैथोआ बेनोखा बे आंनि आफा आयै औ अलंबाराबा नोंनि आफाया बेनो जाय दायो जोंजों गैला आरो मालाबाबो फैखानायबो नंला आं फोथायनो हायासै आइ बिखौ बे मानसिखौसो मोनबायमोन नोङो हो आंलाय सानदोंमोन बाथ्राया गुबुनसो जागोन नाथाय बिब्दिसो ओंखारबाय खोथाया मोनथिगौबो ना नों आइ बेजों जोंहा सोमोन्दोआ माबायदि बे मोनथिगौ आयै बेखायनोथ' आं सिरि दङमोन नाथाय नोंसोरनोथ' सोंबाय थायो दा बुंदो मा बुङो दा मा जाखो आयै मिथिनानै रासिन दुखु मोनबाय न' सना आइ आं बेफोरबायदि जागोन माब्लाबाबो सानाखैमोन बे सानसोरांजोंसो आयौ माबायदि गन्डगल जानानै दंखुमायोलै ओमफ्रायथ' थुनथुलि नोंलाय बोरै बेजों थानो हागोन दे जायनाथ' अलरेडि फेमिलियानो दंखायो अरे भाई बा सान मानिनांगोनलै नोंखौबो सिरि खम नङा माथो आसोला नाथाय नोंसोरो सानसोरांखौबो जेबो डिस्टार्ब खालामनाङा दे आयै थाथों बिसा आरो जोंजों गुबुन जाखाबाय आरो जोंहाथ' जोंहासै माथोबाव नाङा आंनो रावखौबो आयै आं हारसिङैनो मोजां आबौ लं आबा दिनै मिथिबायना नोङो नोंनि आफाया बेनो नाथाय सरि आबा सना नोंनि आफाया नोंनि सेराव फैनो हाला आरो जोंबो थाङा रावनिबो सेराव थाङा जोंबो ओमफ्रायथ' नोंजों आं दंखायोना हा खोनादोंना नों आबा अलं मोनथिया आयै आंनि बिफाया बे सानासो थुनथुलि आन्टिजों थानाया औ आबौ नाथाय माथोलाय अखाफोरा बिराद बुरजा मिसकल हरनानै दंलै खेबबा 10 बारसो जासिगोनदां ओमफ्राय हमखायाखैलां ओइ बिमायाबा खम रायहरदों आंखौ बिसिना दानो हमथ'वालां नङाबा दायो हरफिनसै र' रायलायालां दानो बादों आङो आयौ ओइ मेहेर औ मा बिबाजै नै दुगैदोंना दुगैयाखै नों जमा ओंखाम जानोसै ओमफ्राय नोंदियाबो ना बैयाव माबा आइखौ लिंनो थांदों दा फैयोना फैयाथाय एमि आयंखौ ना लिंहैथोंलै माने नों फैनानै ना बाजै एसे सिरि जाथ'दों र' बिसोरो बिहामजो फैनायखाय बारा जेबो बुंथ'थाराखै आइयाबो आफायाबो आयंआबो बिहामजो थानायावलाय बोरै लासिंसिं जागोन ना गावस्राबो बेखायनो आरो जोंथ' ओरैनो बयबो लुगैखाया बेबायदि दावराव दावसिखौ अब्लाबो माने गेदेरफोरथ' बेबा आरो मा सानदों गोसोआवबा बाखिथ' ना टेनसन नट मेहेर सब ठीक हो जाएगा आरोथ' जों खालामगोन ना बिसोरो माने गन्डगल खालामबाय थाबाबो न'आव आइ जेरिखौबो बुंदोंमोन आं निमाहा होलायनायानो देरसिन नङा होमबा आयौ आंना बिबाजैया दुस्थ'बाबो हले बिराद बुजियोलाय माथो बा हिटलै बाजै बेफोरबायदिनो जानांगौलै होमबासो माने न'आ मोजाङै थायो दा न'खरफोरा बारा दावराव दावसि जाया गावस्राया नोंबायदि बिहामजो थाबासो औथ' आरो सान हो मा होनखो सान बाजैया आदानि मुंखौ लाफ्रांलायबावबायसो बिराद मिस खालामखायो खोमा ना बेखायनो मुङानो खुगायाव रावाव फैबाय थाखायो दाजा होमबा बिदि जायो नामा थांद' ओमफ्राय दुगैद' दे आरो होमबालाय बाजै दुगैनोसै नोंनि दिनै संनायखौ आराम स्राय जानोसै ने ओमफ्राय नोंलाय सोरजों फन रायलायबाय थाखो ना सोरबा दङ नोंनि लाइफआवबो ओहो बिदि नङालै बाजै लोगोफोर हरलाबाय थायोलै बिराद डिस्टार्ब खालामहरो एखनबा फनानो गार्लफ्रेन्डनि फैयालै रावबो सिख्लानि फैया सिख्लानि नाम्बारानो गैबावलासो मेहेरनाव अबावलाय आरो जोंफोरबायदिखौ आं बायदिखौ सोर फसायबावगोनब्रा बाजै बाद होदोलै आंनि खोथाखौ दे आरो जोंहा आसोल गासिबो थिग जाजोबगोन ने ओमफ्रायथ' आंबो थुनथुलिया नोंनि बै माब्लाबा फैगोन मोजां सानखौ नेनानै थागोन सानसे आंनि फैनो गोनां बिजावजालिखौबो नेनानै थानोसै जागोन दे बाजै दे होमबालाय थांदो दुगैग्रोदो औ दे बाजै जोंहा आसोल मेहेराबो ना बिराद खासिला बेबो सासे गोदोथ' सिबाय एसे दुखुआव थाबाय दासो मानसिया एसे मोजाङाव फैहांफिनदों र' आयौ
बांद्राय गरमलै नैबाव थान्दा एसे दै सोनाय दंखायोना बेखौनो लोंहैग्रोनोसै आं ओइ माबा आंनि साननि न'बालाय माथो जानोना बेबो आंनि न'खासै ओमफ्रायथ' दसे थाना फैजोबबा ओंखाम जानोसै र' आरे आयु बेथ' मोजां जायासैलै दानाबा बथलानो बायना होबायसो आबालाखि आबा मा जालांमारखो नोङो आरो बेफोरबायदि खालामखो दे आं बुजाया नङा एसेबां बुजायबायहाय एसेबां बुजायबाय आं बे गथ'खौ थेवबो मानो मानिया बेलाय आंनि खोथाखौ एसेबां बुंब्लाबो बेफोरबायदिथ' नङामोन आंनि फिसालाया मारै बिदि जालांनो हमखो दिनै गावनि बिमा बुरैखौबो सानला बे एसेबो मा जालांखो नोङो आबा मा जालांखो आबालाखि नोङो मा जालांखो आं एसेबां अनोमोन नोंखौ जोंहा नानियाबो बेफोरबायदि जिउ गोमालांबाय आरो दा नोङो बिदि अख्रा खालामबाय थाना मा मोनखो नों आबा मा मोनखो देनाय मा मोनखो गामिनि मानसिफ्राथ' गोबां बाथ्रा सावरायगासिनो आंनि फिसालाखौ ब्लाबो मोजां जाथों सानो एसेबां बुजायहैबाय आं थानायावबो थांनानै मानो बुजिया आबा मानो बुजिया नोङो गावनि जिउखौनो मा धंस खालामनो सानखो नोङो देनाय मानो बेफोरबायदि जालांखो मा बैसो जादोंमोन देनाय नङाबा सेंग्रा बैसो मावै दाङै जागोन आरोथ' गावनि बिमा बुरैखौ नायनो गोसो गैयाना नोङो हा गोसो गैया नायनो मोजाङै आथिं आखाइ दङ मावनानै दांनानै मोजां दिनखौ बिदि बारहोहरगोन मोजां लामायाव आगान सुरगोन मालाय नोङो बे सासे हिनजावनि थाखाय फाग्ला जानानै थाखो आयै आबालाखि आयै आं मिथिगौ नों आंखौ गोसोखांदों ओमफ्रायथ' बेबायदि जागोन ना आं जे नोंनिफ्राय गोजानाव थाङो नायना आयै आं नोंनि सेराव फैफिनबाय नाथाय नोंखौ हगार हरबाय आबा बिसोरो मा पुलिसफोरा नोंखौ हगार हरबाय औ आयै आंखौ हगार हरबाय आरो आं मोजां न'आव फैफिनबायना नायना ओमफ्रायथ' मिथिगौ ना आंखौ सोर हेल्प खालामदों आंनि मालिकआ जायनाव आं दायो खामानि मावदोंना आयै जोबोद मोजां बे मालिकआनो आंखौ बायहेरायाव बरनदों आबालाखि आंथ' नोंखौ बुंबायानो थाखादोंमोन जे नों मोजां जादो दा नुबाय नोङो हा नुबाय मा मोनखो आबा मा फिथाइ मोनखो माथो हनै माथो जेलावसो थांनांदों हो माथो पुलिसजोंसो जोबना दोनजादों बेफोरबायदि दाय मानो मावो नोंलाय आयैलै आंनिया गोरोन्थि जाबाय नाथाय आंखौ निमाहा होदो निमाहा नोंखौ निमाहा होनो आङो नैबे बिमानि गोसोआसो बेसेबां गावदों नों मा बुजिनो आबा हो माथो आं बुजायबाबो नों लानो नागिराखै खोथाखौ दा नोंबा आबा फैनानै आंनाव निमाहा बिफैदों नों बेफोर गोरोन्थिखौ मावनायनि सिगां गावनि बिमाखौ मानो एसेबो सानाखै नों आबा जे नोंनि बिमाया जे हारसिं दङ नोंखौ नेगासिनो दङ दाख्लैबो आं बुजायहैबाय मानो मानियाखै नोंलाय खोथाखौ हा फारसेथिं मानसिफोरा नोंखौ मा सावरायदों मा बुंदों आबा नों मिथिगौ ना खेल दङ नोङो गैया नों मानोना बिमाखौ साना आबा बिमाखौ साना नोङो बेफोरबायदि नङा आयै आं नोंखौ मानो साना जानो दे अब्ला सासे सिख्लानि थाखाय बेबायदि गोरोन्थि हाबा मावनानै मानो बिदि जानांखो नोङो दिनै बुंनायसै आंखौ हाबाब आफा सना बै समावबो जुदि नों आंखौ बुंनायमोनबा बेफोरबायदि जादों होननानै आं नोंखौ मालाबा बिदि लामायाव आगान सुरहोआमोन आबा नाथाय नों दाय मावसे मावनानै उल्था माने जोंखौबो एथ'बां खोमसियाव दोनदों नों आबा गावनि बिमाखौबो नों थगायदों आयै आं थारैनो बे सिख्लाखौ जोबोद मोजां मोनोमोन नाथाय गोरोन्थियाथ' जादों आंबो मिथिबाय आंबो मिथिखादों आयै नाथाय गोसोखौ हमथानो हायाखै आं दि मारै बेबायदि गोरोन्थि मावखो आं मिथियासै आयै बिनि सायाव आं मिथियामोन जे बियो बे पुलिसाव दं होननानै आयै नों मिथियामोन दाथ' मिथिबायना आबा नोङो हा बिनि सायाव बिहा गुबुन मोजां मोननायबो दंखायो अब्ला बावदो आबा सना बिखौ बावदो बिनिख्रुइ साबसिन हामसिन बिहामजोखौनो लाबोगोन दा जोंहा नोंनि थाखाय मा दुनियायाव हिनजावा जोबदों नामाहाय आबा हो दुनियायाव हिनजावा जोबदों नोंहा बावदो आफा बे थुनथुलि लामा बेखौ बावदो गावनि जिउआव गोदान लामाजों आगान सुरलांदो बोरै बावनो आयै आङो मा हानाय नङालै आयै आङो आफालाखि
बेफोरबायदिबा नों नोंनि जितखौनो बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गारबावा? गारगोन आं आयै गासिबो गाज्रि हुदाखौनो गारजोबगोन नाथाय बे मोनसेखौल' बाथोनानै। बिदिबा नों मानो बेयाव फैदों हा? मानो न'आव फैदों नोंलाय? नों बायदि फिसाला थानायनिख्रुइ साबसिन फिसाला गैयानो मोजां आंहा, मिथिदोंना? ओइ बे नोंनि मा बुरिया आथिं आखाइ मोजाङैनो दङ, आं हारसिंनो मावनानै दांनानै जागोन। नाङा आंनो थाइसेबो नोंनि खामायनाय। बिब्दि दा बुं आयै। ओंखारलां नोङो आंनि न'निफ्राय, दानो गोख्रै ओंखारलां। ओंखारलां। प्लिज। नाङा आंनो नाङाथाय नाङा, नों बायदि फिसालाखौनो नाङा आंनो आबा। ओंखारलां नोङो। रथ' आयै खोनासंना प्लिज खोनासं। थां नोङो, आंहा रावबो फिसाला गैला दिनैनिफ्राय। आयै आं एथ'बां गाज्रि नङाथ', नाथाय बे नों थिननायखौसो आं बावनो हानाय नङा। आरे गोसोजों मोजां मोनो आं थुनथुलिखौ बोरै बावनो दे आयै। नाथाय बे नोंखौ 1% मोजां मोना आबा, मिथिबाय? बे नों गावसो मोजां मोनो नोङो, नाथाय बे नङाथ', बे सिख्लाया नोंखौ मोजां मोना। बेखौबो गोजोन थानो होदो, नोंबो गोजोन थानो नाजादो आफा, बेयावनो नोंनि आंनि जों गासैनिबो मोजां। नङाब्ला आं नोंनि महरखौबो नायनो हास्थायला। आयैलै नों आंखौ रागा जोंनाङा ना बिब्दि, गोसोआ बोरैबा दुखु मोनो आङो। बेनिफ्रायथ' आरो नों जे बुंदों थुनथुलिखौ बावनो, बेखौथ' आं बोरैबा दुखु मोनसिनबावगोन आयै। बे मोजां मोना आंथ' मोजां मोनोना, आंनिफ्राय गोसोनिफ्रायलाय बोरै बावगारनो दे आयै। अब्ला थां, नों जा गोसो बेखौनो खालामहै थां। आयै नोंनि नोमानि सेराव आरो दाफैसै नोङो। नै सान, बहा थांनो हेन्डसाम ओंखारलायखो नों ओमफ्रायो? आङो ना थुनथुलि, सिख्लाफोर दसे नायनोसै नामा? मा? औ रं नाम्बार जानाय दंलै, बेखौनो खेबसे लोगो हमना फैनोसै आङो। ओइ सान, बाथ्राया ओमफ्राय नंमारगौ आरो? बेखायनोसो एसेबां देरलायाखैथ' नोङो, ब्लेकिनो। बिनिफ्रायथ' मोदोमजोब्बाय मानसियाबो पारफिउमनो गोथावनो। औ एसे फसायनांगोन ना रं नाम्बाराबो, बेखायनो एसे देरलाबायब्रा। ओइ सान, जुदि बिदि मारबाना नोंखौ गोदना सेथिना बुथारगोन आं न'। आच्छा आंखौ गोदना सेथिना बुथारनो हागोन जानो नोङो? आंनि जिउ। अबेनि रं नाम्बार ना मा हमग्रा बियो? जुदि नंमारगौबा खोथाया गनाय नङा नों आंजों। आंनि अनगा गुबुननि जानो सानग्रा? नों खालि आंनिल'सो दा सान। आंनि अनगा गुबुनखौ नायब्लाना नों गनाय नङा आंजों। एसेबांथ' मेगन सायोना आरो नोङो? मेगन साया जागोनलै सोरबा थुनथुलिया। गाव गावनिखौ गुबुनजों नायनो हायाना। आंलाय सोरनिथो देनाय, नोंनिनोखाना। बेखायनोथ', ओमफ्राय बहा थांनो नागिरमारदों नों? रं नाम्बारखौ लोगो हमनो ओंखारबायना। नायनाय, गावहा माबा मोजां खिन्थाया, रागा जोङोलां। नानि मिलिसानि थाखायसो थांनो नागिरदोंलै आङो। माबा माबि लेखा नांगौनोलै, ओमफ्राय स्कुल ड्रेसाबो बेना सिगांनिया फिसा जाबायनो, बेखौ एसे माबाना फैनोसै, लायना फैनोसै। होमबालाय दा थाब फैबानो जाबाय, नों आंनो सिगाङाव खिन्थाबा आंबो थांफागौमोन ना। जेबो नङाना, नों नेथ'बाय थाबानो जाबाय आंखौ। मोनथिबायना ओखि आंनि। जागोन दे सान, आरोथ' नानिया एबार गासैबो खुसिखौ मोनजोबनांगौ ना जोंना ने? गोदोबो आंनो नायखादोंमोन, आरो दाबो जेबो नङाना, बिमा बिफा गैयाबाबो आं नायगोन। हिर' आंनि, गथ'फोर होनबाथाय जि अनखायो गावहाबाथाय। अना जायो नामा सोरबा, बेसेबांबा अनो आं गथ'फोरखौ। स' सुइटखालै, देनां अनसुला बिफा जाखागोनदां नोङो। ना? जागोनथ' आरोलै, जिउनिफ्रायबो बांसिन अनगोन ना आंथ'। जोंनि बेबिबा आरोना थुनथुलि। नंगौ नामा? औ नङाबालाय माथो, दे होमबा ना दसे थाथ' आं थांना फैनि। नानिया थांफायोबा लांसै। औ जागोन दे, लांबानो जाबाय। दायो फैनायाव मा लाबोफानो आङो, माबाफोर नांगौ? आंनाथ' इदि जेबो नाङा, नोंनि गोसोसै आरो, लाबोनबा लाबो, लाबाबा थाबानो जाबाय। मोनसेथ' ओमफ्राय आंथ' बिराद जासुलिखा मोनथिखायो माथो नोङो। बेखायनो माबाफोर मोनसे लाबोयोबा मोजां मोनगोन ना आङो। दे जागोन दे होमबालाय। अके होमबा आंनि सनामोन, आंनि आंगो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना ओमफ्राय नायनानै माब्रै मोनखो, गाज्रि मोनदों, दुखु मोनदों, जायखियानो जा मोजां मोनदों लोगोफोरना, अब्लाबो लानानै फैलायबाय दसे समबाबो। नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच दे मेहेरनिफ्राय। आरो जुदि मोजां मोनाखैबाथ' माथो खालामबावनो, अब्लाबो लोगोफोर जायफोर नायनो मोजां मोनो, थेंक इउ स' माच दे सनामोन। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोनलाय होमबा, बाय बाय।